बहा थांखो जल जीवन मिशना बबेयाव थालांखो सरकारनि वाटार साप्लाइ दिनैनि डिजिटेल मुगायावबो थरथिंसे गोग्गो दै मोनलोंनो नांगौनि थाखाय हालाय हाफाय जानांदों नैबे गंसे गामिया। जों मिथिगौ दासान्दि खुंथाय सरकारा लोंनाय दैनि जेंनाजों भुगिनांनाय रायजो राजाफोरनो जल जीवन मिशननि गेजेरजों गोग्गो लोंग्रा दैनि जगायथायखौ होगासिनो। जायगा जायगा नायदिं गोथौनिफ्राय गोथौसिम गामियाव हाबनानै गोग्गो लोंग्रा दैनि जगायथायखौ होगासिनो रायजो सरकारनिफ्राय। नाथाय बेबायदि समावबो गोग्गो दै मोनलोङैनिफ्राय जानगाराव थानांदों बाक्सा मसलपुरनि मथुपुर गामिनि रायजो राजाफ्रा। नंगौ, बाक्सा जिल्लानि मसलपुरनि सापागुरि आरो दिहिरा बियाबनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलनि मधुपुर गामिनि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो गोग्गो दै मोनलोंनो हायाखै। बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला गाव गावनि जिउ खुंनायाव लोंनाय दैनि थाखाय हाजोनिफ्राय बोहैबोनाय निजोराफोरखौ पाइपजों लाबोना लोंनांगौ जायो, जायनि जाउनाव बायदि बेरामनि लोमजानाय, उदै सानाय, खिनाय आरो गोबां गुबुन गुबुन देहानि जेंनायाव गोग्लैनांगौ। बे समाव फोरमायदों मधुपुर गामिनि दुखुथिया रायजो राजाफोरा। नैबे खौरां बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव बिथांमोना मा बुंदों नैबे समाव होनि। আমার গাঁওতো মধুপুর বাস্কা ডিস্ট্রিক্ট হয় আৰু আমি বহুত দিন পৰা পাহাৰৰ পানী খাই আছো। আমাৰ ইয়াতে পানীৰ কাৰণে একো সুবিধা নাই। এইটো আমাৰ মোটামুটি 15-20 বছৰমান হৈ আছে, এতিয়ালৈকে চৰকাৰী একো আঁচনি দিয়া নাই। আমি পাহাৰৰ পৰা একদম পানী আহি আছে, লেতেৰাকে পানী আহি আছে। আমি ইয়াতে কেতিয়াবা ভেকুলীও আহি পায়, কেতিয়াবা ইন্দুৰ মৰা পাওঁ, কেতিয়াবা গাছৰ কিবা টুকুৰা আহি পায়, সেইগিলাই আমি কিবাকে খাই আছো আৰু সেইবাজে এনে জীয়াই আছো। কিন্তু মানুহগিলা সেই পানীটো খাই বহুত ৰকমৰ বেমাৰ, খুজলি বেমাৰ হৈছে, ইফালে গা বেমাৰ, ইফালে কাহ হৈছে, বহুত ৰকমৰ বেমাৰ হয় ছাৰ। কিন্তু এতিয়ালৈকে আমাৰ আঁচনি চৰকাৰে এতিয়ালৈকে সুবিধা দিয়া নাই। চৰকাৰক এই আশা কৰি আছো যে আমাৰ এইখিনি পানীৰ কাৰণে কিবা এটা ব্যৱস্থা কৰি দিব বুলি আমি আশা ৰাখিছো। ইয়াতে আমাৰ পৰিয়ালটো আমাৰ গাঁও হিচাপত বহুত 50 গিৰি আছো, 50 গিৰিও সেনেকে আমি পানীটো চলাই আছো। আৰু পাহাৰৰ পৰা আমি কিবা আনি আছো পানীটো খাব কাৰণে। পানী নাই এতিয়া। কিমান বছৰ হ'ল পানী হৈছে? এতিয়া 15-16 বছৰমান। এই পানী বেমাৰ আজাৰ কিবা হৈছে আৰু জ্বৰ চৰ, কাহ হৈছে আৰু জ্বৰ হৈছে আৰু কিবা চৰ্দি পেটৰ আহা নাই। सरकारि आसन নাই। बाजास्पाइ ग्लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटी, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा, आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6003999187 नङाब्ला 8822018193 जानबुं अनजिमायाव।